Tongthok Advent Christmas Palaikha Saint Peter Believer Stan Church Telemora Mission Province ni Bakaktui Horiram Parabo Advent Christmas Pandao Thangai Chati Shawika TTA Disini EM Komol Koloi Pandao Chief Guest Manja Phaika Reverend Father Sanjit Koki Tai Kognarkha EM Komol Koloi Bishop Jacob Moore Bikar Nokhobe Reverend Father Tasita Moore Tai Manjaka Reverend Father Bikram Debor Matai Social Worker Gobindo Hari Jomati Akosoro Salo recapmung cati sokmung tai komol di bagmung bai kha kaham tai khatung lai tongthok advance Christmas sal palai jakha. Orang mata pok di kamu pok lai. Khaika, tini orang khaika. It is my constituency. All are there my voters. So this is a great day. We are about to celebrate Christmas. The lesson, the message, we cannot share our people these days. Sung chini kok sung chini sete kok kaham sanai tongo kaito niko bugra niko. Karon borok ke bo bai tongui phenai borok je speech sau kaisa speech sau kaisa kok sau borok o kok sanani bagai o hayung ni borok rok no discipline, way of life, means of life, life na manage khaye shanti sukhi jiban nini life not lang thangnani bagai borok dit nirdeshona khaye. They show our life, our path. Chini lamano borok phonogo. Abani bagai motha nango. Discipline hodawo dophawa tubnani bagai motha nango. Eastern Believer Church is one of the motha. You need hayungo kabang ma jagaw no borok o samong khlai tong bu grani bu mongoi kaito ni mongoi chini Jesus ni mongoi. Kok hengke haisi mia bo angma saka kaisa program attend khaiforo or bishop sini father joto na ani khakaham the Eastern Believer Church ni joto member rokno ani khakaham hamjak maiya farotai advance Merry Christmas ni bagi khakaham chibai tai tongthok ma ya pharo chung joto no tongthok leinai chini bisingo obahai motivational speech obahai kaitone kok kaham bugrani kok kaham chung nango thangai thangnani chai thangnani bo nango aboni bagai sungno discipline phrengnai sabo sini tripura hongke tabo sung naidi uneducated शिक्षा करेनी बागई जों superstitions तै तंगमानि बागई चिनो दफा कलुजा superstitions माने तासिनि चिनि बिसब साइथांका पाप मुख तंगनानि हिंगेके वाग्रा थारदि मतायो तगरा थारदि पनरा थारदि मतायो हाइके सिनि पाप मुख तंगनाय किसु असाइखे साव वाइसाके केरांग बाय मतायरिदि मान थगे माने बाय मतायरिदि वाइसा हके वाग बख्रक बायरिदि वाइसाके पुन बायरिदि तक बायरिदि हाइनोसि जों बिग्रा माल माता राथावै जों खुलुमलायमा बाय सिनि रूप Sini pap, situ selai jakno, sung superstition, menak ko tongmani bagai, sini o dosa. Abani bagi sini rung nango education. Education jokon nengman kahangke, Bible dekaham, Kristeni lama dekaham, Tekmani lama dekaham, nini cerai automatic
nini cherai generation na chung asu phorna nangya phaidi chungbai girjao 400 phorna nangya borok ni lama nu choose khainao je yes this is the lama kaham this is the way I have to follow aun bai chini education chini cherar no education rimai yake chu o managan kulgi tongnai say example noi na di u chosma without chosma I can see my Android mobile text also borok hamia the phone khai tongkha minister the phone khai tongkha norok the phone khai tongkha ang ani mobile lo ang tabo nugia karon sa ang already 47 ani boyson thanga ani mobile aro 47 boyson thanga 14 kore ke chosma nango je nang chosma khobnai now I'm clear I can read all the names fathers bishop and other dignitaries jotan bumang porimano shikha ke chini chosma education ke chini chosma kaham hamia bobo kaham bobo hamia nini mobile lo sabo phone khai tongka borok hamia da phone khai tongka borok kaham da phone khai tongka nang identify kai nang receive khai mano so education is fast education kari ke kai to ni je holy book Bible পর্যন্ত সিং পরিমাইয়া আর বুসক ক কাহাম সৈজাক তং আবসং পরিমাইয়া আউন বই চিনি চেরারনো সং এডুকেশন जों मारिनाय आनि बसाराव डन बस्को स्कुल परो ताकलाय बसाव डन बस्को स्कुल मिशनारि स्कुल परो बाबा ताकलाय जों क्रिसमास पालाय बयजों क्रिसमास पालाय सेमानके मन्ताङा पालायो ताकलाय कुनु जागा पालायनाय हिमान माहिनो borok सिउ एनवायरनमेन्ट जना हायके तिसाव ब लामा जों थांनाय आगामी दिन आनि बसाराव ब जागा थांनाय borok no choose khainai ni basaro bol jaga thangnai bonu choose khainai abin bagino chini bisingo sung education nango heke chini missionary rok ni taba contribution sara tripura o chini doctor engineer chung politician ang mohai missionary o pore phaijak cheraino mane गोबां मानसिनि बिसिङाव ताबो जे जेनेरेशन ताबो चिनियाव त्रिपुराव त्रिपुरासारनि बिसिङाव कायसा पुइलानि बाखाक जे हिमि तंनाराव जतनि मिशनारिनि अबदान बरनि स्कुल फियक मावाय बरनि चाटियाव मै चिनि बिजय रांखल सार नायदिको मरबारिनि जे दन अको फियक मानि बनिया निनि तुइदुनि कालबारि स्कुल निनि अरो रांखलपारानि दारचय अमाहिके गोबां मा जागाव जे फार्स्ट पुइला जे स्कुल खुलमा बाय ताबं नरक सोंनि नायदि आ स्कुल नि चेरेरक आ स्कुल परि फेनेरक चिनि तिप्रासारक बो जागाव तं केबो आईएएस केबो टीसीएस केबो आईएफएस केबो इंजिनियर डॉक्टर गोबां मा काहाम पोस्ट तंबायो काजो जे जिनिस काहाम जों आ काहामनो माना हालायनाय माया हनमानि कुनु किछु करियो दुनियाव जतन जों खाइमानो माया हनमानि किछु करि आं कायसे उदाहरण साय आनि कक शर्ट अरन पाइसिनाय चिनि अर गोबां मा बुमा बुफाराव दङबा नरक अलरेडी अ बिलिभार्स नि आन्दाराव दङ किन्तु बसानो बरक मा खायनाय जों बसारनो नायमानि हामिया तुइदुलमानि हामिया फोरोंमानि हामिया चिनि रां पैसानिबो कन्स्ट्रेन्ट दङ ओ रां पैसानिबो फेक्टर नि बागैनो बाक्सा यांनिके आयां बाय नर दतन सिउ आजिनानि लामा नायतु खायके अर तङैता मा जे माननाय आरो तङैता मा अबनो फेक्टर फाय पुइला हेके ननि जुदि फाउन्डेशन करा खंगाके निनि गोबां मा निनि अचिभमेन्ट फायनाय इभेन नों बबक कबुइ काइटब दे कबुइ बुग्रा चिनि जिसु आसाइमानि पारपास लाइफ नि पारपास निनि लांमा तंसाक निनि ओ पृथ्वी ओ सामुं तामो पृथ्वी याकारे थांमानि परे नों बर थांनाय निनि इटारनल लाइफ तामावनाय नों जास खाइमाननाय
आं कायसा उदाहरण जता सानामा के अबनो माया जिनिस कुनु किसे करे आं कायसा उदाहरण सानाय आबो कायसिनी कायसा साइंटिस्ट ताकु के बखक सं साइंटिस्ट खरकसा साइंटिस्ट ओ लाइट सनामनाय को जाति पृथ्वी वो पहिला जाति जे सनामनाय ओ साइंटिस्ट कायसा स्कूल परो आगे परे फुरो बासुके शैतान आसुके चेराय गुंगार बयनो बयनि टिफिन सेगि चावो स्कूल परेया काबुइ दङो बयनि पेन्सिल सोबाय रो बयनि अबाहायके स्कूल बेंच आसगै थुइ दङ बनो प्रिंसिपल साइ रहका उन्निन चेरेना तलां थांसिरि चिठी सै रहका लेटार रि रहका बुमानो बुफाकरै बुमानो साकानिनि चेराय चिनि स्कूल परेनानि जुगगया निनि चेराय शैतान लेखा परेया बयनो बो काबो बयनि माने सेगि चावो बनो स्कूल ताय तार हछि बनो स्कूल नि तिख्लाय रिजाका बनो नगन फोरोंसिदि बसाबु सिया ओ लेटार लां थांमाने बुमा मानफोरो बुमा परेखा के बसाना बरक खायना मुसुमानि लेखा फोरोंना मुसुमानि बुमा कापखा ताबां ताम खायनाय बसा संका बुमानो आमा ताम बागि काम नों ताम सै रहका प्रिंसिपल बुमा ताम साका साजला यू आर जीनियस नों से जतनि से ओ स्कूल नि लेखा गोरों जतनि से परा मानाय जतनि से काहाम चेराय नों आसुके लेखा मानो प्रिंसिपल सावो बनो तेबो काहाम मास्टार बाय फोरोंदि बनो ते स्कूल तार होदि स्कूल हकांके बनस्ट थांनाय आफरुनि चिमी के बुमा समाय तांखा बसाना समाय तां रेखा नायदि बाबा नों आसुके लेखा गोरों ननो जुदि स्कूल हके नों हामियां थांनाय दिनैनि चिमी जों फरायलायनाय नगो दिनैनि चिमी समाय तांलायनाय नों ओ पृथ्वीखौ खरकसा हनि सिनजाकनाय बोनो उनका साइंटिस्ट बोनो उनका बाल्ब्स नाउ थॉमस एडिसन गूगल नायनाय परे नायदि थॉमस एडिसन नि हिस्ट्री माया कोनो करे आबनि बागिनि जखन ब साइंटिस्ट जों थांगा बुमा थै थांगा बनि फटो खाचिजाक उंक्लगो चिठी हुइजाक माने अ फटो न नरुइ नक तैसा पेंटिंग खाइने तैसा रंग रिने नायफ्रो फटो नि उंक्लगो हुइजाक चिठी मानै बसाला कापखा जे बुमा बसुके ताताल सावै बसाला न हामिया तंगमानि से काहामा तुबनानै बुमा बुफानि रंनि बाहायनो अबदान दङो ननि रुल्स दङ चिनि रुल्स गार्जियन रनि रुल्स आबंना नांनाय आबन बागिनो ओ क्रिसमास ने एडवेंट क्रिसमास पालाय थाना आनि ओ मेसेज दंनाय जों जे काहाम कुबै गोथार पयतो केसे केरें सुवाक माइखाम ड्राग्स उंलाय दं सोसाइटिवो अबनो मोथाक थानिवो अबाहाय चिनि मिशनारि रकनि ताबक जे आगावै चार्च रक गोबां मा जागावो चिनि सिचाला सिग्रा बरि सिग्रा न तुबै बरक कक काहाम सालाय दङ काइटरनि कक पिरि दङ बुग्रानि कक पिरि दङ अबरक बुसुके मोथाक जागि दं जों आबो पलिटिशियन रक मोथागि मायावै दङ किन्तु मिशनारिस नरनि चार्च नर चिनि फादर चिनि पास्टर रक ओ सामुं खाइ दङ नरक न गाहाम लामा फनगि दङ आगामी दिनाव तैबो बरक सामुं तांनाय काइटर जों हामारे रेथन बुग्रा तैबो लब जाथों जतन हामबाय खुलुमबाय जे कुनु पान्डागो हमखे आं बाहायनो चिनि बरन गोनां कर्ममनि देब बर्मा प्राय नानो खबरबो इंगे आं प्राय जागोनो एटेन्ड मा खायो तिनि मो हाय पान्डा खायमानि ब्लाइखे नांखुकमानि होनै आं माखाकागो जों एडभान्स क्रिसमास जों पालायलायो बोसगांनि 25 तारिख गोथार साल हमखे चिनि मो थांनाय सो जिसु आसाइमानि साल होनै जारा ख्रिस्टान रक बरक पालायलायो जत जागो हहम ददम खलायगै पालायलायो आनि ककि हायसि जों एडभान्स माने जों नायसिंमानि हायदेबा जों नायसिं दङ ताबक जों जेकुनु जागो जानि जानो खुंगो बा आनि बोसाय आर्मी खायो बा आनि बोसला
बायरेगो चाकरि खालायो बा जेखुनु नुखुंनि खरकसा फाटार हागो फानो काम खायै दङ जों बोसकांनि एडभान्स मा बोसकांनि क्रिसमासनि साल' बा जों जत' नुखुं गायसा खाबाक्साखे पालायलायगानि बाङै जों जारा नगो दंनाय र' जारा बोसाय फाटाराव दंनाय बा बोसा फाटाराव दंनाय र' जों नायसिंलायो हायदोबा जों थिग बहाय जों ताबो जों सोबानो नायसिं दं जों सिनिमो थांनायसा जिसुनो नायसिङो जों बोसकांनि 25 तारिखआव जों सिनि मथागो बा सिनि नुखुङो सिनि बोखागो जों आजायफायथों सिनि सुराय जिसु जों सुदु क्रिसमास सिमि दंथ'गै बा जों सिनि सुराय जिसु आजायमानि साल होनाय जों दंथ'गै जों जुदि सिनि खावो बा सिनि बोखावो जों जुदि आजाय रमाया होनखे जों क्रिसमास बालायमानि बा जों दंथ'मानि कोनो मिनिं करि होनाय मा खागौआलाय एक नम्बर होनखे सिनि बोखावो बा सिनि अबगसे जों सिनि जिसुनाव जों आजाय रगानांगोरानाय गाहायनि बाङै जों सिनि नुखुङो बा सिनि बोखावो बा सिनि मथागो सिनि एलकागो बा सिनि जेखुनु सिनि तीर्थ हागो सिनि सुब्राय जिसु आसाय रगानि हिंखे जों पहिला जों बोखा गाहाम मांनाय जों जदिसि जेखुनु बरक बाय ना सोलाय दंखा बा जों बनो जों जेखुनु बरकनो जों हामजाक माइया जों जेखुनु प्रकारै तैगै जों ओ बरक बाय जदि जों कक सालायमाइया बा जों हामजाक लायमाइया हिंखे सिनि थानिगो बा कोनो दिनो सुब्राय जिसु आसाय लाखनै आले माखागो हायसि गाहायनि बाङै जों एडभान्स क्रिसमास पालायमानि बन हायसि जों बोखा कसम तै दंमारक जों बोखा सित्रा तै दंमारक बा जेखुनु जों बोखा जों कसम हु दंमारक न जों पुरा माहुनाय हायसि जों हुयै गताल खालायगै सिनि बोसकांनि सुब्राय जिसु आसायमानि सालनो जों पालायलायगानि बाङै जों तियार मांलायनाय गाहायनि बाङै तापकतै बुकसं जों सिनि सार कर्मखौलाय सामाहाय अरजागो जों गोबां जारा बुमाव फाटंनाय रक दं जों बाक्सा मथाराव आं नुगुता आं प्राय मथाव थाङो जारा बुमाव फासिमिनो गिर्जायाव थाङो बा सानदेगाव अंके गिर्जायाव थाङो बोसाराव अंके क्लांगिया बोसारक न बाक्सा गाहायनि बाङै सिनि सोलोंमों जों गिर्जायाव थांखांखे बोसारनि सिरिमुं बसि सिनि मानो हायसि जों ताबो सिनि बाइबेल कथार फरायनानै जों जतक फरायमाया हायसि हायबा जारा अक्रा फांथों स्राय फांथों सिनि बरक रक बा सिनि ताबो सिनि जारा दफाव दंनाय रक जोंथ' असिगित हायदे बाक्सा जोंथ' बैनि दफानो नायखांखे अनेक जों असिगित हायसि जों बाइबेल फरायमाया गाहामखे जों नायै फरायमाया जों गिर्जाखौ जुदि थांखांखे जारा फरायमाया रक बिनि बुजियै फैनाय बनो बाइबेल फरायमानि गाहायनि बाङै जों ज्रायरकनो जों तिसाय तौबानि हिंखे जोंनि गार्जेन दंनि बेहायनो दायित्व दं कायसा आं मैथ' माखा हायसि आंनि गोमै सामफारि हादुगनि आंनि यंनि बोसामारिता बंके हिन्दु खाय हिन्दु हिंखे बसिनि पारागो बेरायगे फायमानि हिंखे सिनि पारागो तो प्राय ख्रिस्टान मांनो हिंखे आंनि काकानि बोसला ताबक PhD खाय दं ताबक बरक आफर स्राय खो हिंखे आंनि गोमै तो हिन्दु ब्ले हिंखे बेरायगानि फायगा हिंखे फुजा रवै खुलुमो हायसि हिंखे आंनि काकानि बोसारनो फायबायदि आफर फायबायदि हिना हाव हायसि हिंखे नाहाव खांखेनो ओ खुलुम रगानि बाङैता बने मतायनो खुलुम रगानि बाङै गो स्राय रक्त मानखा बरक तो शिक्षा मानजा गिर्जायाव थांजा ओ स्राय ओ जखन ते मताय खुनि फरो ओ सुब्राय काय तरियो हिरसालाय तो हाता केबा हाय को आपा हाय को हिस बांसि गायसि बनो शिक्षा ता हायसि गाहायनि बाङै जों स्राय रक्तनो जों गिर्जायाव लांखांखे बरक कायतनि कक खनानाय कक गाहाम खनानाय बाइबेलनि जेखुनु कक थाय गाहाम खनांगो हाय देबा गाहायनि बाङै जों स्राय रक्तनो बहायनो जों गिर्जायाव मातलांलायनाय गाहाय वो दूसरों से क्या करता था कर वसूली करता था
झूठ मूठ का जो 5 रुपया देने वाला था उसको वो डरा के धमका के 10 रुपया 15 रुपया लेके जाता था। और प्रभु यीशु मसीह एक दिन उसका ऑफिस के रास्ते से गुजर रहे थे और देखा लेवी क्या कर रहा है, वहां पर आने वाले जाने वाले लोगों को धमका रहा है और पैसा वसूली कर रहा है। और प्रभु यीशु मसीह ने कहा, लेवी तुम्हारा काम छोड़ के मेरे पीछे आ जाओ। और मालूम नहीं क्या हुआ, प्रभु यीशु मसीह की जो वचन था, कॉल था, उसको सुना और उसके पीछे पीछे चले गए। और शाम को प्रभु यीशु मसीह को अपने घर बुलाया और खाने के लिए। और प्रभु यीशु मसीह ने शाम को उनके घर गए डिनर के लिए। और उसी समय जो लोग थे, उसका फ्रेंड्स थे, यीशु मसीह उनके घर में खा रहा था। और लोगों ने कहा, देखो ये पापी के घर में जाकर के खा रहा है। और प्रभु यीशु मसीह ने उनके हृदय में जो बातें था, दिल की बात था, उसको समझ लिया और कहने लगा, देखो मैं धर्मियों के लिए नहीं लेकिन ऐसे पापियों के लिए मैं आया था। और वो लेवी क्या है, मेरा पुत्र है। ऐसे लोगों के लिए प्रभु यीशु मसीह इस धरती पर आया था, ताकि क्या करें, पापियों के लिए आए, पाप से हमें छुटकारा दें। एक बार प्रभु यीशु मसीह जा रहे थे, एक पैरालाइज आदमी था, लकवा मारने वाला आदमी था। और प्रभु यीशु मसीह ने उसके देखा और कहा कि बेटा तेरा पाप क्षमा मैं करता हूं। तो लोग वहां पर जो थे वो चौंक गए, अरे ये किस प्रकार के पाप क्षमा कर सकता है। और प्रभु यीशु मसीह ने कहा, तेरा पाप क्षमा हो चुका है, अभी तू चल। और फिर यू गेट अप एंड वॉक। और तुरंत वो क्या हो गया, उसका जो लकवा था, लकवा होने से चल नहीं पाते हैं, उठ नहीं पाते हैं, बहुत ही कठिनाई से जीवन गुजारना पड़ता है। ऐसे लोगों को when he spoke, within a second that man was got up